हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर आंनि बे भिडिअआनो जागोन दिनैनि भिडिअआ जोंहा 2026 नि जि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 112थि बोसोरारि एनुवेल कनफारेन्स बेयो जोंहा जानो थांगासिनो आरो बेनो जागोन जोंहा सनाय दख'रानि सिङाव थानाय गेलागाव बग्रिबारि बाप्टिस्ट मण्डलियाव जागोन दै लोगोफोर आरो बेनिनो जोंहा दिनै गेलागाव बग्रिबारि बाप्टिस्ट मण्डलिनि लाइमोनफोरा दिनै खामानि मावगासिनो ओमफ्राय आरो जोंनि जि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जि जथुमानि मेन पेन्डेल गिर्जा न' चार्च न' बियो बनायगासिनो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा नै बिथिं गेलागाव बग्रिबारि बाप्टिस्ट मण्डलिनि लाइमोनफोरा खामानि मावगासिनो माने जोंहा नैबे नुदोंना गिर्जा न'आ मेन गिर्जा न'आ नैबेनो जागोन बेनिफ्राय आरो नैबे मोखाङावथ' गेट थाखागोन डेक'रेसन थागोन आरो नैबे गेट मोखांनि जिथुनिखि जोंहा लांदां जायगा थायो नैबेखौ साफा खालामगासिनो नारा दंमोन नालाय नैबे नाराफोरखौ फुगासिनो आरो नै गोबां लाइमोनफोर दङ जोंनि गेलागाव बग्रिबारि बाप्टिस्ट मण्डलियाव खिन्थु नोंथांमोना साननो हागौ फिसा मण्डलि होननानै नाथाय लाइमोनफोर ओरैबायदि दङ आरो ना दिनै माखासे बेयाव मावदों आरो माखासेया गुबुन खामानियाव थांदों ओरैबायदि एक्टिभ दे मावनायाव गेलागाव बग्रिबारिनि लाइमोनफोरा जेननायाव गैया ओरैनो थाया बरियाखा मावनायावबा बुंलायनाङा आरो बिथांमोनखौ अर्डारल' होनांगौ अर्डार मोनबानो मावखायो आरो दायो बिथांमोना थ' आरो डेक'रेसनाव लाइमोनफोरानो खालामनांगोन बिथांमोनखौनो होनाय जादों साब सिखोनाव आरो जेसेबांनो हायो मोजां दिन्थिनाया बिथांमोननि आखायावनो थागोन साब सिखोन देखायनाया बेनिखायनो पुरा गोसो होना मावदों आरो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं जाहैबाय गेटनि सार्भे खालामगासिनो नै बिथिं नै बिथाङा गोबाङा सिनाय मोनो बिथांखौ खिन्थु मावनायाव बिराद मोजां दै बिथाङाबो एक्टिभलि खामानिखौ दायित्व लानानै मावनो हायो आरो बिथांमोनखौ इयुथखौ दैदेननाया बिथाङानो लिड लानानै दायो खामानिखौ मावहोगासिनो आरो हबानि थाखाय पुरा सेक्रिफाइस खालामदों ओरैबायदि गासिबो सेक्रिफाइस खालामदों नै बिथांमोनाबो माने जोंनि गेलागाव बग्रिबारि बाप्टिस्ट मण्डलिया गोबां बोसोर जाबाय खिन्थु बेफोरबायदि जोङो बिबिसिनि गिदिर प्रग्रामफोरखौ जोङो लाबोनो हायाखैमोन नाथाय एबार 2026आव नाजा जोङो लाबोनो हाबाय बिबिसिनि कनफारेन्सखौ खुंनो थाखाय खिन्थु गामि हिसाबै जोंहा बारा फेमिलिफोर गैया दे जोङो मथा मथि 70 प्लास दङ आरो ना फेमिलि 74 फेमिलिजों थारमाने जोङो बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जि एनुवेल जथुमा बेखौ खुंनो थाखाय पुरा रेडि आरो ना साननो हागौ नोंथांमोना फिसा गामिया हागोन ना खुंनो होननानै नाथाय फिसाब्लाबो आवगायदों हायो ना हाया नंगौना नङा आरो नोंथांमोना आर'जआव थाबानो जाबाय माने बे प्रग्रामा जेन इसोरनि अननाय आरो हेफाजाबजों मोजाङै खुंफुंलांनो हायो आरो मावनाय दांनायाव बयबो बाहागो लानो हायो आरो नै बिथिं जोंहा गेट डिपार्टमेन्टफोरा नै जोंहा नै बेयावनो जागोन दे गेटआ नैबे मेन गेट नै बेयाव जागोन डेक'रेसना जा गिर्जा न'आथ' पुरा बनायगासिनो नैथिं बेनिफ्राय आरो नै बिथिं जोंहा नै बिथिं मार्केटआ थागोन नै बिथिं बेनिफ्राय आरो मेन पेन्डेला जाहैबाय मण्डलिफोरनिफ्राय फैनाय पेन्डेल थाग्रा पेन्डेला नैबे खोलाहा जाहैगोन बेनिफ्राय आरो नैबे गिर्जा न' बेनिफ्राय जाय लामाया जाहैबाय जोंहा उदालगुरिनिफ्राय गेलागाव बग्रिबारिसिम मथा मथि 8 किल'मिटार गोजानाव जायो आरो ना 8 किल'मिटार गोजानाव ओमफ्राय लामाया जाहैबाय खासिबारि टु बान्दरगुरि फैनाय लामानि साखाथियावनो पुरा जाथारदोंसै नै जोंहा